2025 আমি যেনে তেনে আমি ইয়াত বিটিচিত বিজেপি অকলে सरकार गठन কৰিবলৈ আমি আগবাঢ়িছো। আচ্ছা मा बुंनो नागिरदों एसे बुंफिनदोलाय কি কব খুজিছে বিটিসি কি ভালকে শুনা নাই দে অলপ ভালকে কওকচোন আৰু এবাৰ 2025 আমি যেনে তেনে আমি ইয়াত বিটিচিত বিজেপি অকলে सरकार गठन কৰিবলৈ আমি আগবাঢ়িছো। আচ্ছা खोथाफ्रा बिदिसो नामा जों बर' रायजो राजाफ्रा बिजेपिखौ 1000आव 500 जना मोजां मोना 400 जन बा 300 जना मोजां मोननो हागौ बाद बाकिया मोजां मोना आरो सरकारखौबो दाहोआ मिथिबाय। आं बिजेपिखौ सापर्ट खालामा एन्टि बिजेपिखा आङो बर'नि राजनितिखौ आं इउपिपिएलखौ मोजां मोनामोन किन्तु दा इउपिपिएल हिसाबै आं मोजां मोनोमोन किन्तु बै लिडार सासे प्रमद बर' थानायखायनो आङो मोजां मोना आरो सुखुवा इउपिपिएलनि जेसेबां चेयारमेन मेम्बार सोरबा बायदिसिना बिथांमोना गाज्रि मोननो नाङा लाबबो गैया गाज्रि मोननानै जायनि जाहोनाव आं दिनै बुंनो गोनां बाध्यता जादों बिजेपिया दिनैहाय माने एफाराब गोरा बुंनो हादों बिटिसिआव जों 2025आव सरकारखौ जोंनो सालायगोन होननानै माब्रै बुंजाखो बर'नि लिडारफ्रा बहा थाखो बर'नि इन्टेलेक्सुवेलफोरा बहा थाखो मा खालामखो मानो बिदि बुंजानो गोनां आवगोल 17 बोसोर नङा बिनि सिगाङावबो माथो बुंनोनो हायामोन बुंफेराखैमोन कंग्रेसआ जों बिटिसिआव 5 बोसोर जों कंग्रेस सालायगोन होननानै बुंफेरनाय मालाबाबो खोनाफेराखैमोन। नोंथांमोना सोरबा कमेन्ट खालाम बेखौ सोरबा जुदि खोनादोंमोनबा देग्लाय पिस एकर्डनि नामाव बिजेपिया बोलो मोनदों चान्स मोनदों जोंनि बिटिसिआव ओंखायनो नोंथांमोनखौ आं बर' रायजो राजाफोरखौ खावलायगोन लोगोसे बर'नि लिडारफोर थेखा बिराद गिदिर माने बिराद गोदै खोथा बुंग्रा बिथांमोनखौ आं खावलायगोन हालुवा जाम्बाफोरनि खोथाफोरखौबो एसे खोनासं आं बुंगोन नोंथांमोना सब समय जोंनो गोरों जोंनो साबसिन हामसिन गोरों बिदि होनबा सानबा जानाय नङा। बर'नि लिडारफोरा सब समय गावखौ बिराद गियानि गुनि बिदि होननानै साबसिन हामसिन होननानै साननानै लायो बिए एमए फरायबानो गोरों बे नङा। दिनै हालुवा जाम्बाफ्राबो पलिटिक्सखौ सोरबा खालामनो गोरों रायलायनो हायो। नोंथांमोना एसे बै खामानि मावना जाग्रा बिथांमोननि खामानि खोथाखौबो खोनासं आं बुंदों दिनैनि दिनाव 2025आव बिजेपिखौ मालाबाबो सरकार होनो हानाय नङा। थ' आंजों लोगोसे मिनिहा बर' दङ नोंथाङा मा सानो नोंहा बिजेपि 2025आव बिजेपि सरकारखौ फैजानो लुबैयो ना मा बुं। आंनि साननाय मथेब्ला आंनो बिजेपि सरकाराखौहाय आङो नाङा आरो बेनो आंनि साननाया। नै आं जोंनि खाथियावनो दंफाबाय थायो दिनै आं दिनै हाजिरा मावफैदों दिनै पिस एकर्ड जाना जों हाजिरा मावनो गोनां जादों माने आंबो माखासे माबायावहाय आंबो बिसिनि एक्टिभिटि बिथिं खामानि मावनायफोरखौ आंबो मोजां मोनले आरो सोर मोजां मोनो रावबो मोजां मोना बिजेपि फैनाय लगे जों बर'आ मा जानांगोन RSS आव हाबजोबनांगोन दाउ मोनजानाय नङा अमा मोनजानाय नङा अनलि पनिर जाग्रा जाजोबगोन जों बर'फ्रा खांख्राइ मोनजानाय नङा ट्राइबेलखौनो होननो मोननाय नङा जाहैगोन मिथिबाय। ट्राइबेल होनोब्ला जोंखौ RSS आ मा खांख्राइ जाग्रा माबा खुसिया जाग्रा बिदि होनगोना होना जों बिदि नङा होनगोन जोंथ' बेफोरबायदि होनजाग्रा मानसि नङाना जों बिदि होनजानो हाया जोंबो मानसिसो जों बेफोरबायदि मालाबाबो बुंजानोबो हानाय नङा आरो अफ्रिया खोनासंनो थानो हानाय नङा सहायनो हानाय नङा बिदिखौ। दिनैहाय जोङो मोजां खुंथाय बर' रायजो राजाफोरा दिनैहाय इउपिपिएल सरकारखौ मोजां बिथांमोना प्रमद बर'आ मोजां खोथा बुंनानै सरकारबो सालायबाय दिनै मानो बुंजानो गोनां जाखो आं खोनानानै दुखु मोनदों। दिनैहाय बिजेपिया दिनै बिटिसिआव सरकार दागोन होननानै मानो बेफोरबायदि बुंजानो गोनां जादों। आं बिजेपिआव जायफ्रा लिडारफोरा हाबनाय बिथांमोनखौबो बुंगोन नोंथांमोना थाबनो ओंखार रिजाइन हो बिजेपिनिफ्राय इउपिपिएल नङाबा बिपिएफआव हाब बे मोननै पलिटिक्सआव हाबजोब नोंथांमोना आं बे मोननैखौ बेखौ खावलायगोन जेसेबां बर'नि लिडारफोर पलिटिसियानफोरा बिजेपिआव हाबहैनाय बिथांमोना ओंखारनानै इउपिपिएलआव हाबो ना बिपिएफआव हाबो नोंथांमोननि खोथा अनलि पावारखौ थाबाय थाजानो लुबैबा जानाय नङा। नोंथाङा जेरहानानै दङ MCLA हिसाबैनो था नोंथांनावबो बोसोराव माबा मोनसे खामानि फैयो बेफोर खामानिखौनो राननानै हो समस्थियाव अब्लानो नोंथांमोना
नेक्स्टआव नङाबा 5 बोसोराव नङाबा फैगोन बोसोराव नेक्स्टआव नङाबा सेकेन्ड स्टेपआव सालायनोखौ मोनगोन ओंखायनो बर'नि लिडारफोरखौ आं खावलायगोन आंनि खोथाया रज' दा रज' खोनासं दा सं नोंथांमोनखौ आं खावलायगोन जेसेबां बिजेपियाव हाबहैनाय नोंथांमोना ओंखारजोबनानै BPF नङाला UPPL आव हाब आं बुङाखै जे UPPL आव दा हाब आं बुङाखै जे BPF आव दा हाब पलिटिक्सआ मोननै दं बर'नि गेजेराव बावहाय हाबजानो लुबैदों मोननैयावबो हाब रानलायनानै हाब दिनै जोङो पिस एकर्ड जाबाय NDFB-नि जों दिनै RD फेक्सननि मानसिफोरा दिनै हाजिरा मावना जानो गोनां जादों आं दिनै हाजिरा मावना जानो गोनां जादों दिनैहाय सोरबा सासेनि गय बागानाव हाग्रा एवनानैसो हाजिरा मावनानै जानानै दं प्रमद बर'आ दिनै बेफोरखौ मिथिया जों नाय माबायदि हाग्रा एवनानै जानांदों नंगौ आदाया बेसेबांबा गोजाननिफ्राय फैनानै नैबे जायगायावहाय माने खामला मावनानै जादों नंगौ नोंथांमोनाबो नुबाय माखासे अस्त्र जन्त्र दोननायफ्राखौ हाग्रा एवग्रा मेसिनफ्राखौ बेयावनो दोनदों आरो नैबे पेट्रलखौ सोनानै बेजोंनो बाहायो माखासे बेफोरबायदिनो जोङो गोबाङानो दिनैसिमावबो गावनि मोननांगौ माखासे अनसुंथाइफोरखौबो जोङो मोननो हायाखै बेफोरबायदिनि थाखायनो जोङो गोदाव सोराव दिनै बेफोरबायदि मालायनि बागानाव सिखा खंखाइ बा हन्डा मेसिन लानानै जोङो खामला मावनानै जानांगौ गोनां जादों दिनै मानो पिस एकर्ड जुदि जाबायबा जोंफोर दिनै बेफोरबायदि हाजिरा मावना जानांगौ सोरबा रावबो फोथायनाय नङा मोनथिबाय बै लिडारफोरा फोथायनाय नङा बै लिडारफोरनिसो आं खोन्थादों बै लिडारफोरनोसो बुंदों जों हाजिरा मावना जानांदों NDFB-नि जेसेबां गथ'फोर दं गासैबो दिनैसिमाव हाजिरा मावनानै जानांगासिनो दं आरो बिराद खस्थ' सोरबाया दिनै खामला मावनानै जागौ अब्लाबो मोनाखिसै जिउ गारनानै थांनांबाय बेफोरनि थाखाय जोङो बिराद दुखु दं आरोना पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै NDFB आफादना गोदाव सोराव बेफोरबायदि खामला मावनानै जानांनाया जोंनि बर'नि गेजेराव गिदिर मानसि पावारनि सिङाव पावार मोननानै संसार माने बे संसारावहाय माखासे पावार फांसनफ्रा फैब्लाबो दिनै मानो जोङो बिसिनि आन्दारावहाय जोङो दिनै मानो बेफोरबायदि खामला मावना जानांगौ गोनां जादों दा बेनो दुखु आरो जोङो आंना बेनोल' आं दिनै हब्रानांगौ दरखार गैयामोन आंनिया जोंनि बर'नि गेजेराव पलिटिसियानफोरा बिराद गिदिर खोथा बुङो BPF-आबो होनो UPPL-आबो होनो दिनै NDFB-फोरखौ मोननैबो पार्टिया नायाखै मोजां मेगनजों नाया मालाबाबो UPPL-आनो होन BPF-आनो होन मोननैनो मोनसेबो मोजां नोजोरजों नाया NDFB-खौथ' UPPL-आ जोखारनानै दोनदों दिनैसिमबो आं दिनै होसिख्राव बुंनो गोनां जादों दिनैहाय सासे मालिकनि सासे माहाजोननि गय बागानाव हाजिरा रावबो गैया बे हिसाबै आं दिनै होसिख्रावनो बुंनो मोनदों नङाला न'आव थानानै खालामबाय थायोमोन सोरबाया दिनै सोरनिबा गय बागानाव थानाय बिदि होसिख्रावना बुंनानै लाब गैया होनना बुंना कमेन्ट खालामोबा नोंथांमोना दानाय आंनि भिडिअखौ दानाय आनसाबस्क्राइब खालाम आं UPPL-नि प्रमद बर'नि सायाव दुखु मोननाय दं पार्टि हिसाबै आं दुखु मोनाखैमोन किन्तु प्रमद बर' हिसाबै आंहा दुखु मोननाय दं 17 बोसोरावबो NDFB-नि मानसिफोरखौ मालाबाबो मोजां नोजोराव नाया बै NDFB-फोर जौलु बिदि होननानै बुंग्रा दंमोन BPF-आवबो दिनै BPF-आ बेखौ खोनायोब्ला दुखु मोनो दिनै पार्टिखौ बुंनो गोनां जादों हाग्रामाया दिनै बुंनो खोनासंनो गोनां जादों बेखिनि खोथायाखौ बुंजादों जों लिडारफोरजों आं सासे मानसिनि नामखौ मख'थ'ला सम सफैयोबा मख'गोन आं बिखौबो दिनै बिथांमोनाबो बुंदोंमोन मालाबा जों रायलायहैनो थाङोब्ला ओइ NDFB-फोर जौलु बेफोरबायदि खोथा बुंजादोंमोन BPF-आव हाबदो नोंसोर बिदि थाबाय थानानै जेबो लाब गैया मा होदों मा बे मोनसेखौ सोरबा सासे सानैखौ होदों जानो हागौ BPF-आबो किन्तु गासैबो गथ'फोरखौ नायाखै नायजोबनोबो हाया बिसोरो दाबोथ' UPPL-आबो सेम कन्डिसन खालामदों प्रमद बर'आ आवगोल 17 बोसोरावबो बिदिनो खालामबाय दाबो नैबे रानिं सरकाराबो प्रमद बर' सरकाराबो बिदिनो खालामदों ओंखायनो जों दुखु मोनदों ओंखायनो 2025-आव BJP-खौ हाटाव BJP-आ आउट जागोन UPPL-आबो बांद्राय लेभेलनि खोथा बुंबाय थायोब्ला जानाय नङालै बावहाय NDFB-नि सरकारसो खालामबावगोन बावहाय NDFB-आनो गोदान राजनितिक दानानै गोदान चिफ बानायबावगोन बावहाय
सोरबाबाव गुबुनखौबो खालामबावनाय गैया प्रमद बरबाबो आउट खालामगोन 2025 आंना बेसो टारगेटआ गुबुन जेबो गैया बिजेपिखौ जों मालाबाबो सोनो हानाय नङा एनडिएफआ जुदि राजनिति गोदान दायाब्ला आं बावहाय बुंगोन बिजेपिखौ मालाबाबो सोनो हानाय नङा बर' रायजो राजानाव आं खावलायगोन नोंथांमोना बिजेपिनो भट दाहो आं बेखिनि खोथाखौ बुंदों दिनै भट बिजेपिनो भट होनाय लगे लगेनो नों बर'नि जेसेबां मोनथाय नों बर'नि जेसेबां गाननाय जोमनाय ड्रेस कालचार एभ्रिथिं बिसोरो गादबना दोननानै नोंसोरखौ सेस खालामजोबगोन बिसोरो दिनै बिजेपिया बेफोरखौ खोनायोब्ला दुखु मोननो हागौ जोंहा दिनै एज ए इन्डियान सिटिजेनशिप हिसाबै पलिटिसियानफोरखौ रायनो हानायनि मोन्थाय दं बे मोन्थायखौ लानानैसो जों बुंदों आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जुदि नायनानै रागा जोंदोंब्ला बे नोंथांमोननि खोथा थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि